खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 जानुवारि बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किरिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव सानाय सुनाय जागोन। देहानि जेंनाखौ लानानै जिंगासिगोन। देहानि फारसे सांग्रां जा। वृष राशि। न'खराव गोथार खामानि जागोन। साननाय बादि जाफुंसारगोन। न'खरनि खौसेथिया गोख्रोंसिन जागोन। मिथुन राशि। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोआव साननाय लाना आद्रा खामानिखौ थि समावनो मावफुंगोन। कर्कट राशि। दिनै नोंथाङा सांग्रां जा। हरखाब जाब्रबथायाव गोग्लैगोन। जाथावै जाथायाबो जाफ्लांनो हागौ। सिंह राशि। बिसि फिसाखौ लानानै दुखुआव गोग्लैगोन। दुखु दाहानिफ्राय रेहाय मोननाय नङा। न'खराव दुखुआ साग्लोबगोन। कन्या राशि। समाजाव मान सन्मान मोनगोन। मान मोननायखौ लानानै गोसोआ गोग्गागोन। मोजां साननाय हनायजों समखौ बारहोहरगोन। तुला राशि। गुबुननिफ्राय मोजां खामानियाव थुलुंगा मोनगोन। गुबुननि हेफाजाबजों खामानियाव आवगायनो हागोन। वृश्चिक राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जागोन। एसे जेंनायावनो नांलायगोन। दुखुजों समखौ बारहोनांगोन। धनु राशि। हरखाब गोसोआव गोबां गिनाय फैगोन। गिनाय मेवनायजों खामानि मावनो हानाय नङा। मकर राशि। न'खराव मोजां अनलायनाय फैगोन। बिनानावनि मोजां खामानियाव हेफाजाब होगोन। गोसोआव रंजानाय लागोन। कुम्भ राशि। फालांगिनि फारसे मोजां नङा। जायखिजाया फालांगियावनो खहा जागोन। सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। मीन राशि। आनजादनि फारसे मोजां नाजाथाबोब्ला जायखिजाया आनजादावनो उथ्रिसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।